हेलो गाइस आंनि साया बर' यूट्यूब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरोना गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौबो जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं आरोना। ओमफ्राय आंबो दा मोजाङैनो दङ। बेनिफ्राय आं दा माने बागानपारायाव थांनायदों आरोना, माने बेंकआव एसे खामानि जानानै दङ आंहा लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायबानो जाबाय, लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। प्लिज अननानै गासिबो आंखौ सापर्ट खालामदो आरोना। स' आङो दा थांगासिनो आरोना, माने आङो हारसिंसो फैदों नालाय, ओमफ्राय साइकेलजोंसो। ओमफ्राय आं दा माने दायो सिगांथिं देखायगोन आरोना भिडिअखौ, दा बिदिनो देखायबाय आरोना। स' गाइस बिदिबा आंनि भिडिअखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे जोबजासिम नायबानो जाबाय। बिदिबा आंजों फैफाबाय थादो चेल्ल'। लोगोफोर आं दिनै बागानपारायाव हारसिं थांनाया माने फार्स्ट टाइम आरोना। ओमफ्राय जा सान्दुं गोसा हारसिं थांनायनिबो बोरैबा मोननांदो आरोना, माने फार्स्ट टाइम थांनाय नायाखै नालाय। ओमफ्राय जा सान्दुं गोसाखा बाप्पारे, हारसिंनो मिनिनो ओंखारलायबाय आरोना आङो, माने हारसिं जाबाय नालाय रावखौबो मोनफायासै आरोना थांनो, माने थांथाराबा बोरैबा मोनो नालाय। बेनिफ्राय आं दा सफैबाय आरोना बागानपारायाव, बिदिबा नायदो। ओमफ्राय आं भितराव हाबैबाय, ओमफ्राय दा मा नांगौ जादों बेखौ होबाय आरोना आङो। ओमफ्राय मार मानसिमोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आरो आङो भिडिअखौ माने फुल मोजां खालामनो मोनासै आरोना, बेखिनिखौनो देखायनाय जाबाय आरोना। जा सान्दुं, आं माने एखेबारे थागासिनो आरोना हारसिंनो। लोगोफोर आं माने फैसा सोनायखौ देखायनो हायासै आरोना, बिराद लाइनाव मानसि जादोंमोन नालाय। बेनिफ्राय आङो देखायनो हायासै, बेखिनिखौल' देखायनाय जाबाय। थ' गाइस आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।